बेयावनो जे ब्लक लेभेलनि CM काप बादायलायनाय जागासिनो दं मा बुङो? फार्स्ट टाइमनि थाखाय सारा बिटिआर ओनसोलाव CEM फुटबल टुर्नामेन्ट बे बादायलायनाया दाखालिनिफ्राय जाबाय थादों। दा दिनै जमदुवार बियाबनि सिङाव BCDC लेभेल जाखांनायनि उनाव दिनै TCLCC लेभेलनि बेवहाय फार्स्ट दिनै जाजेनबाय आरो गाबोनहालागै बियो फाइनाल जागोन। दा बेवहाय जोङो जेरैबायदि BCDC लेभेलाव बे CM कापआ आरो बे फुटबल टुर्नामेन्टआ जेरैबायदि रायजोफोरजों अनसायजादों, थिग बेबादिनो दिनै जों नुबाय TCLCC लेभेलावबो गोबांथार जोंनि नायगिरि बिथांमोनहाबो बेवहाय नुजाफैगोन आरो फैगासिनो दङ। दा जेरैबायदि गेलेदों टीमफ्रा बेवहाय जों नुबाय माने गुबुन गुबुन टीमाव मोजां मोजां गाहाम गेलेगिरि बिथांमोनहा दङ आरो बे गेलेनायनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव जाहाथे खौसे आरो गोजोननाय बेयो जायो बेखौ लानाय जादों आरो बेखौ टीम हिसाबै बाव लाखादों पिस एन्ड इउनिटि। दा बेनिखायनो आं मिजिं थिदों बे गेलेनायनि गेजेरजों जोङो मोजां मोजां प्लेयार मोननायजों लोगोसेयै ओनसोलाव मोनसे जोंनावहाय जे बिदा फंबायनि भाब जायखौ होनो अनलायनाय भातृत्वबोध बे निश्चय फैगोन। मानो होननानै बुङोबा फुटबल एबा गुबुन गुबुन खेलायाव जों नुयो बेवहाय ओनसोलनि गुबुन गुबुन जाति गोष्ठीनि जोंनि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लायो आरो बेजोंनो मोजां मोनसे भाब बिनिमयबो जायो। आरो बेजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव जों जाहाथे मोजां मोजां फुटबल गेलेगिरि बिथांमोनखौ बे गाहाय लेभेलनिफ्राय गेलेनायनिफ्राय जों सायख'नानै लानो हायो बेखौबो नोजोर बोनाय जादों। दा फैबाय थानाय समफ्राव जोंनि बे ओनसोलाव बिटिआर हालामाव फुटबलनि जे मोनसे बयजोंबो मोजां मोनजानाय खेला बेयो बांसिननिफ्राय बांसिन जादों। मानो होननानै बुङोबा नोंथांमोनाबो नुबाय थांनाय बारफ्राव बेवहाय गोबां खेला जानानै थांबाय बिटिआराव आरो दाबो जानो थांगासिनो दं। दा बे जोंनि खेलाया जोबोद थुलुंगाथाव मोनसे खेला आरो बिटिआरनि चिफ मानगोनां बिथाङा बेवहाय फार्स्ट टाइमनि थाखाय जे CM कापखौ होनाय जादों बिनि थाखाय बे अनसायजाथावना जादों आरो बयबो मिथिबाय जे जोङो मोनसे बाथ्राखौ बयबो होननांगोन जे ओनसोलाव गोजोन थासारि आबहावा जानायखाय दिनै खेला धुलाजों लोगोसे मोनफ्रोमबो बिथिङाव बयबो बाहागो लानानै लैहोरै लैहोरै जिखुनु खेला धुलायानो जाया मानो बबेबा मोनसे खामानियानो जाया मानो मोजांथारै बयबो बाहायलायनायखौ नुनो मोनो। बर'नि सरकारा गेलेनाय बिथिंल' नङा सोलोंथायाव आरो जौगानायाव गोबां खामानि मावबाय नाथाय बेरेखा दोलोआ बुंनो नागिरो जे जेबो खामानि मावनो हायाखै। सोर बिथिं नायोबा जोङो बुंनांगोन मोनफ्रोमबो बिथिंखौनो टाच खालायनानै जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा खामानिखौ मावदों। आङो दहाय संखेबल' बुंदों आरो बुंनो थाङोबा जोङो बुंनांगोन सोरगिदिं बिथिं होननानै बुङोबा जोंनि सोलोंथाइखौ लाफानानै जोंनि गासिबो आबादारि जोंनि उइमेन्सफोर जोंनि युथ्सफोरखौ लाफानानै बे ओनसोलाव जेरैबायदि खामानि मावनांगौ दं गोबां बिथिङै आसनिफोर लानानै खामानि मावदों। जे आसनिफ्रा थांनाय 17 बोसोराव बै समनि जे BPFनि सरकार बिथांमोना बेबायदि मोनसे आसनि लानो हायाखैमोन। दा बेनिखाय लाइमोनफोरजों लोगोसे जोंनि समाजनि जाय गुबुन गुबुन बिथिङाव हाबा मावो बिथांमोना खामानियाव एंगेज जानानै थानो थाखाय सुबिदाखौ मोनाखैमोन। दा बेनिखायनो दिनैनि थासारिखौ नोजोर बोनानै दिनै बयबो जायफ्रा इन्टेलेक्सुयेल ग्रुपनि मानसिफोर बिथांमोना होनो जे एबार जि सरकार प्रमद बर'नि जि सरकार एबा बिथाङा जि सालायनाय सरकार बे सरकारा थारैनो जोंनि हालामनि थाखाय मोनसे मोजां मेसेज लाबोदों होननानै बिथांमोना बुंसोदों बाख्नायदों। आरो सुपार 50आथ' बयजोंबो बाख्नायजानाय अनसायजानाय मोनसे बे हाबाफारि जादों। बेनिखायनो बेरेखा दोलोआथ' मोजांखौबो गाज्रि होनगोन। मानो होननानै बुङोबा बेरेखा दोलोआ जुदि बेरेखा बाथ्रा बुङाबा बिथांमोना माब्रै रायजोफोरनि सिगाङाव थांनो दिनै बेसो जादों। दा बेनिखायनो बिथांमोना जेखि बुङा जोंहा बेजोंहाय खुनु नांजानांगौ खोथा गैया। सोर पार्टि दोलोआ मा बुङो बेजों खोथा गैया। सरकारना जाहैबाय मोजां मोनसे आसनि लानानै जों रायजो राजाखौ सिबिनो हानाय एबा सिबिनायानो जोंनि इउपिपिएल दोलोनि मोनसे मुल मन्त्र आरो बेनो जोंनि मट' आरो जिहेतुके जोङो जोंनि मट'खौ लानानै हाबा मावलांदों बेवहाय प्रमद बर' बिथाङा जेरै साक्सेस जाबाय दा फैबाय थानाय समावबो बेनिखायनो बिटिआरनि रायजो राजा बिथांमोना मोनसे डिसिसन लाबाय जे फैबाय थानाय जे बिटिआरनि इलेक्सन बे इलेक्सनावबो आरोबाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौनो
सिट आरोबाव जाहोफिननायनि जे बिथांखि लानानै रायजोफ्रा खामानि मावदों आरो बे थांखिया जाफुंसारगोन आरो मोनफ्रोमबो बियाबाव दिनै जोंनि देरहानाया बे खाथां जानानै फैदों जोङो मेजिक नाम्बार लानानै एबार सरकार दानो हागोना बे खाथां जानानै फैबाय